ओमफ्राय रामोनदायालाय माथो खालामदों? बे रामोनदाया बिनानाव आरो बिमाखौ लायनो थांदों। आलासि जानो फैनो नागिरदों नामा जोंहानियाव? फिसालाखौ नायनो फैयोनो रामोनदाखौ। आंथ' रागासो जोंदों मास मोननै न'आव थांनायावनो जेन गावनि फिसालाया सनासो आरो मास मोननै नुयैखौनो नायनो फैनो नागिरदों दै। लिंहरबाय थादोंमोन ओमफ्राय आं आरो थांनो होआखैना। सना रखम मोननो खोमालै आब' गावनि फिसालाखौ। मा सनाहाय? गावगायनि फिसाला फिसाजोफोरालाय सनानिख्रुइबो बुहुद गिदिरसिन मिथिगौ ना? बे सनायालाय मा? एसेबां अनो बालाय मानोथ' खामानि मावनो फैनो होदों दे। न'आवनो लाखिनांगौमोन। गोजानाव खामानि मावनो थांबालाय बोरैथ' थागौमोन दे। फैदों माथो जाखो दे? मालायबा गावगायानो संना होगोन खुरना होगोन, नोंहालाय मा प्रब्लेम जादों दे? फैजानो बादोंमोनलै आङो। माथो साथो होआलै बाराबा। फंसेल' होगोन आं। नों मा मानसि मा जाना दङ? मानसि मा ओमफ्राय रागा खरा जागासिनो? हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो? नङालै बे रामोनदाखौनो सुखुथाराखै आं। माबा खामानिफोरखौनो मोजाङै मावाना। आरे मावोआनो माथो। बेनिख्रुइ साबसिन दाहोनानै अबाव नागिरना मोनबावनो दे नोङो? आरो नोङो बे रामोनदाखौ भाग्यआवसो मोन्दों मिथिबाय? नङाबाथ' आजिखालिनि दिनाव रावबो दाहोना थाफैया। नों मानो रामोनदाखौ बेफोरबायदि रागा जोंबाय थायो हा? खारजाबा गम मोनगोन नों मिथिबाय? सोर ओंखाम संना होगोन? थै खाथिर खालामालै आब', गुबुन नागिरफिनगोन। नोङो गावगायनो नागिरना ला एबार, जोंफोर मिथिला। एसेबां मोजाङै नागिरना होदों, नों जुदि बेखौबो आरो गाज्रि होननानै लाखियाबा? लाखिगोनलै दा गावगायासो। नङा, मानसिखौलाय नोंहालाय मानो रागा जोंबाय थायो दे? हामगौ नामा? हामा जाम्बालाय। थेवब्लाबो फैजानो बासोदोंमोनलै आं। माथो हो दे, माथो होआलासिनो थानाङा। आरो ओंखामफोरखौ जासिसाबा आङो। फंसेल' माथो होगोन, बेनिफ्राय आं बांद्राय माथो होआ। बांद्राय मोजाङै माथो होबाथाय लाइसो मोनगोन। अबावबा थाबाय थाबा मा जागोन हा? थांनो रोङाबा? मानो थाङा जानो दे? मानोथ' थाबाय थानो? थेवब्लाबो मोजाङै माथो हो, आं फंसेल' माथो होगोन। दे उन्दुथ'नोसै, आं उन्दुनो ओंखारसोबाय। दे नोंनियालाय जानाय लोंनाय उन्दुनायल'। ओमफ्राय माथो खालामबावनोलै? दे दोन। बे टिल्लुआ लेबेलानो बांद्राय जादों र'। लेबेलानो बांगासिनो बिनिया। बिहामजो माबाहाय, आबा फिसाया दासो फैनो ओंखारदोंनो। दाथ' ओंखामबो गैला। आं आरो लामानि हाग्रासो फुनो नागिरदोंमोन बिहामजो। नोङो संनो हागोन ना एसे ओंखाम? हागोन दे, मानो हाया? आयु बेसे संनांगोन आयै? माबाहाय, मानसिया ओंखामखौनो जानो हाथारा। खथासे संबानो जाबाय दे। ओमफ्राय ओंख्रिखौ दालि एसे संबाबो जागोन दे। ओमफ्राय दावदै दैसे एवबाबो जागोन। बे दावदै दैसेजोंनो जागोन आरो आयै भिन्दि जायोना जाया? भिन्दि एसे एवना होनोसै। जायो जानायालाय, होबाव आरो एवबाय थानोलै बिहामजो। जागोन दे, बे भिन्दि एवनाया दसेनो जागोन दे आयै। दे होमबालाय बिहामजो, एव होमबा। आङो लामानि हाग्राखौ एसे फुहैनि र'। हाग्रा रज'दोंना। आंबोथ' बेखौनो सानबाय दं र' आयै, हाग्रा रज'दोंना। हाय बिहामजो, गाज्रिथार नुयो, फुहैनि र' आङो। दे होमबा बिहामजो, नोङो ओंखामखौ संनोबा संदो। मानसिया फैगासिनो, दहायनो खबर होनांगौ, दासो। बियो बिदिनोहाय मानसियानो, माबा जेबो खबरखौनो होनो नागिरा। दा बियो फैनो नागिरदों, दहायनो खबर होनांगौ। दासो मोनफैहांहांआव खबर होदों। दे जेबो नङा दे आयै, दसेनो मोनगोन, आधा घन्टायावनो जागोन। दे होमबालाय बिहामजो। ओंखाम संनो नागिरदोंबा नों दासो? संहैनि र'। आंना बिबनाङा फैदोंनो माथो दिनै। औलै, जाम्बाया दासो, दहायनो खबर होनांगौ। जेबो नङाहाय, दसेनो मोनगोन। आइया लामानि हाग्राखौ फुनो थांदों, नोंबो फुहैयाखै मानो ओरैनो थास्लायस्लाय? औ, आंबो फुहैनि र'। बरिं मोनदों मानोबा दिनै। दे नोंहा ओंखामा संदो, आंहाबो हाग्रा फुहैनोसै आइजों। थां। आइदै, सिङा मैया ना सारनाया दासिमबो सारनानै दं। ओंखाम ओंख्रि संखांनानै जानानै दसे उन्दुना थाथ'नोसै आङो। ओरैबायदि सानाय मोन्दों सिंखौ, बोरैबा गेद्दिदि जालायबाय आं मानसियानो। नाजोंनो संना होनसै आङो बेखौ। आइमोना मोनथिबाथाय जोबोद दुखु मोनगोन। आङो दा आइमोननो खिन्थागोन ना खिन्थाया जाबाय दङ। आंखौ ना ओरैबायदि अयथासार खालामो बिसोर सानैया। दा आरो आइमोना खिन्थाबाबो दुखु मोनगोन ना। आरो मोजांबाबो गाज्रिबाबो दा आंनि न'आ बेयावनो जाबायना। हाजार अयथासार खालामबाबो, सैमा बायसि बाहायबाबो बेयावनो थानांसिगोन आं। उनाव मोजांबोथ' जानो हानाय ना गबदाया। महारानिया दासिमबो ओंख्रिखौनो संनो हायाखै।
नङा दाबो मानो ओंख्रि सङाखै? आबा गदाया आरो दा ओंखाम जानो नागिरबा नोङो मा खालामनो नागिरदों? गथ'आ रायजोनि खामानि मावनो थांदों दा मेंना फैगोन नों मा सानो गावखौनो गाव हा? गियान गैया ना मायो? दासिमबो मैगंखौनो हायाखै दा माला हागोन माला संगोन? संहैनि र' आयै जागोन र' दानो जागोन। आरो ओंखाम ओंख्रिया संखांनानै बना दानहै बन गैया जादों। गाबोननिफ्राय बनावसो संनांसिगोन नोङो। गेस सोबाय थानो फैसा गैया। आयै गाबोन दानसिगोन खोमा बनखौ। आंना मैया ना सारनाया सिङा साना दङ माने। माने मा मानेहाय? बे दंग' मैया सारनायानो नोंनिया सिङा साना दङ मा खोथा जाखो बेलाय? दै एसे सारनायानो जुदि नोंनिया सिङा साना थायोबा साननै सानथामहालागि मा मानसि जागोन नोंलाय? मा मावना जाहोनो नागिरदों? बिदिबा हाबाखौनो जानाङा नोङो। हाबाखौ हले खां खां जाफैनो मोनदोंमोन हा जबरदस्ति। दा आरो एसे ना सारनायावनो एसे खामानि मावनायावनो जुदि नोंनिया सिं साना थायोबा आथिं आखाइ साना थायोबा मा मावना जाहोनो नागिरदों नोङो हा? गोख्रै सङै थां ओंख्रिया। आरोथ' ओंख्रियाव नाबो होगोन खोमा नाबोथ' साइन दं माथो। माला ना सायगोन माला मा खालामगोनलै नोङो? दा बे रायजोनि खामानि मावनो थांनाया उखैफ्लेजोबसिगोन गथ'आ। दामजागोन नोङो बेथो दिनै। हा गियान गैयि हिनजावफोरखौलाय बुखागोन जायबाबो बुखागोन मिन्थिबाय? बिनिखायनो एसे गियान थानांगौ। थाबैनो सङै थां आरो बना दानहै दे बना दानहै। गाबोननिफ्राय बनजों ओंखाम संनांसिगोन। बेयाव फालसु नङा एसेबां दाम गोसा जादों गेसनि दामा। थांदो। थांनि र' आयै जागोन र' दसेनो मोनगोन। दसेनो मोनगोन बुंनायावसो सहस खामानिखौबा हले मावनो बायो जानोखौबा हले हायो माथो थोरसिसे मावनोखौबा हले हाया बायो। मा सानदों नोङो मैनास्रि? नोंखौ गाबोननिफ्राय बनजोंसो संनो होसिगोन। आजादि महारानि रखम गेसाव संनो मोनबाय थादोंना बेनिखायनो लाय बारायदों बियो। इसिबां आजादि होआ माथो नोंखौ मैनास्रि आङो। गाबोननिफ्राय सुरु बनजों संनाया सारारि गाबोननिफ्रायसो गम मोनगोन। आंजों सोलिनाया एसेबांबो सस नङाहाय। मोजांबासो मोजां गाज्रिबा बेसेबा गाज्रिखा सोदौस्रिया। बा आदा थारैनो नोङो मास मोननैयानो एसेबां मोदोम ओंखारमारदों। नायै बेदरै मोनजाबाय थादोंथ' बेनिखायनो नोङो लेम लेम मोदोम ओंखारदों ना? नोंहालाय मानोथ' एकदम जोंसि रखम जालांदों रखम मानसियालाय ओंखाम जायोना जाया? ओंखाम जाग्रा खालामदो नोंबो। गावगे माबा लाव गिगिसो जालांबाय दं माथो। बेलाय मा ओंखामखौनो जानो नागिरा अबाव मोदोम ओंखारनो? जानांगौ नोङो टाइम बाय टाइम। आंबा टाइम बाय टाइम जायो आजिखालि बेनिखायनो मोदोम ओंखारदों नुवाखै? बोथिसे खमायदोंलै नोङो आदा नङाबा बोरैबा अमा रखम नुगोन नोंखौ। नाङाहाय अबाव अमा रखम नुखो दे नुवा। थाङाबा थां नोङो नाखौ मोजाङै जियायना दोनै थां नङाबा थैगोन। मोजां ना दङ दे मागुर ना बोथिया ना सिंगि ना सें ना। बिथिंजाय नायानो गैया आयै। दाखालि आङो दंग'खौ नायदोंमोन नायानो गैया। आंलाय सारनोसो सानदोंमोन नाथाय मानोबा नायानो गैला। जोंनिथिंजाय नाया दङ न' आयै दाबो? गैलाहाय जोंनिथिंजायबो बारा। दाखालि आं साननायावबो खरसेयावल'सो मोनदों बाखि मोनाखै। थां थैगोन थाङाबा एसेबां गोजाननिफ्राय खाथाबना लाबोदों। हांबा मोनदोंना मोनाखै नाफोरा थैगोन अबावबा थां जियायना दोनै थां। थैथोलै आयै जाना दोनगोन। नाया बुरजा साबाबा सेरसेयानो जागोन खोमा। मोजाङै जियायना दोन गाबोनबो जानो हागोन। दा थांदो थां साहाया फुदुंहैदो आंहा साहा लोंनो लुबैसोबाय। दा एसेबां धोनि फिसा करोरपति खोमाना मा मावो? आगोलनिफ्रायनो धोनिखा खोमालै माबा जेबो मावा माथो दिलुआलाय? आयौ जेबो मावाबा बोरैथ' एसेबां धोनि होमबा दा? सिलथाहाय फाग्लि खोनागोन खोनाबा गाज्रि मोनगोन। सरि आं एसेबांबो गोसा बुङाखै दे खोनाजासिम। ओमफ्राय आदा न'आव दं नामा? औ न'आवनो दङ उन्दुदो खोमा। उन्दुनाय जानाय खिनाय लुथार खोमा न'आव जेबो खामानि मावा खोमा। बिदिनोसै। सिलथाहाय बेफोरखौ उनावबाबो रायज्लायनो हागोन खोनाबा गाज्रि मोनगोन। थांदो थां आदा साहाया फुदुंहैदो। दखानावबो जेबो जाबोआसैलै आं सिंग्रासो जानो नागिरदोंमोन सिंग्राखौनो मोनासै। गजा जानो बासै। दे नोंसोरो जिरायबाय थाथ' आङो साहा फुदुंना लायनि। नाखौ जियायना दोनग्राबा थैगोन। थांहाय थां आदा नाखौ थैजानो गिसिबाय आइया। साबि आरो आदा नाया बिराद भिटामिन दङ दे मागुर ना सिंगि ना बोथिया नासो बांद्राय जानाङा नोङो।
अमा रखम मोदोम ओंखारजागोनबो नोङो। थैस एसेबांबो मोदोम ओंखाराखै दे बापरे बाप अमा रखम। नङा नोङो बोथि जानाय खमायदो। नोंखौ आं बोरैबा एकदम दन्द्राद्रा नुथारबाय। एसेबां मोदोम ओंखारना दं होनना मोनथियामोनहाय आं नोंखौ। माखौबा खेख्ले-खेख्ला मिनिसोदों। खोब फुरथिक नांसोदों खोमा। खायसोन एसेबां मोजाङै उन्दुलांदोंमोन आङो। बिसोरनि दावरावावनो सिरि मोनबाय आङो। माखौबा एसेबां खुसि नांसोदों। जेनेबा 10 बोसोर 20 बोसोरसोनि उनावसो लोगो मोनदों बेफोरबायदि खुसि मोनथारदों माथो। दावरावनो साला आंनि न'आव फैनानै। मालाबा थाङो दा हरसो थागोन खोमा। मा खालामदोंलै बाबु? दङलै उन्दुदोंमोन आङो। साला सिरिसो मोनबाय। बै रामोनदानि बिमा बिनानाव फैदों। बिसोरसो खोब जेन 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव लोगो मोनदों बेफोरबायदि खालामथारदों। ओरैबायदि रागा जादोंना आं फैजानो बासोदोंमोन आं बिसोरखौ। माखौबा मिनिगाग्लाबसोदों खुसि मोनसोदों। आया बिमा नालाय बिनानाव नालाय खुसिलाय मोनखागोन लोगो मोननानै। नोङो होनबा नोंसा बिबारि आब'मोनखौ फैबाथाय खुसि मोना आरो मिनिया आरो। बिसोरबो माथो गोबावजों फैनायानो थाङा थाब थाब फैबाय थायो। नोंहालाय माखौथ' मिनियो होनबा बिसोरजों। थिग बिदिनो बिसोरबो मालाय खुसि मोनदों आरो। थेवब्लाबो मालायनि न'आव फैनानै बेफोरबायदि मिनिगाग्लाब नाङाना। एसेबां मोजाङै उन्दुलांदोंमोन मोनथिगौना। दे बांद्राय उन्दुनाङा। नोंनियाबो जानाय उन्दुनायल'थार जाथारदों खामानियानो। माथो खालामनोलै उन्दुआबा सना। मबाइलखौबो बेसे नायबाय थानो। खारग्रा खालाम सना। है खारालै मोदोम गैखाया आंनियाव बारा। थेवब्लाबो रामोनदा फैनायनिफ्राय दा एसे फुंबाय आं मानसिया। जायोना आजिखालि मोनजायो। आगोल आरो रामोनदा फैयैयाव टाइम बाय टाइम ओंखामखौनो जायामोन आङो बानानै। नों फैबाथाय आरो रामोनदा सामोनदा नांला आरो सना। आंनो नोंखौसो नांसिगौमोनलै। माला मागो बायगोन दा। नोङो मागोनि उनावसो फैसिगोनबा आंजों। आरो मेगन मिसिबना थाथारदो। बे मागोआलाय मा दसेनो फैगोन दसेनो थांगोन। थाङाखै माथो माबा थांनोनो रोंला दिनफोरानो। ओरैनोबा थाब थाब थाङो। दा नोंखौ लाबोनो गोनांखाय गैया दिनफोरानो थांनो रोंला थाबैनो। नंगौ नामा? दे होमबा आंखौ माबा दिनै उन्दुनो ओंखारदोंलै सना। उन्दुनो दे आंबो। दे मालाय नोङो उन्दुलांगोन आंहासो नै भंग' जाबाय। हाय दे बेखौनो बुंबाय थानाङा नोंबो। दे होमबा सना उन्दु। औ दे। मायोलै आसोल? ओइथ' नै लोगो लायनाव थांना फैनो जोंनिया। अबावलै? ओइ गजासक खाथियावनो गोजानाव नङा। थौ थांनि। मा खालामदों नोंलाय? उन्दुदोंमोनलै उन्दुनायानो भंग' जाबाय आंनि आलासि फैना होनानै। बै रामोनदानिया बिमा फैदों बिनानाव फैदों खायसोनो मिनिगाग्लाबसोदों। थौ थांना फैनि। बार्थडे दङलै बार्थडे लिंहरदों आंखौ। लोगोआनो गैया जादों आंहा। थौना दोनलु। दानो नामा? औ दानो। फै। र' उन्दुला होमबा आङो। ओरैनोबाबो खायसो रायज्लायबाय दंमोन बिसोरो। दा गैथ'ला देनाय थेवब्लाबो। दा आरो खायसो खालामबावगोन बिसोरो। दे नोङा आरो बेखौनो बुंबाय था फैदो। दे थांगासिनो। आयै धोनि मानसिफ्रा मा साजायना दोनो। मा बेफोरो? दोनहाय अबावबा बायबाय बायगोन। दांनाङा। है दांदोंल'सो आङो। मानो बायलाबायनो दे। ग्लासनिसो खोमा बुस्थुआबो। दांनाङा। बायगोन अबावबा। आयौ बायबा नोङो दिहुनना होनो हागोन। बायना होनो हागोन हा? आरो गाज्रि मोनगोन ना। बायाहाय मा? ए बाबुखौ दासो नुबाय। अबाव थांनो नागिरदों बाबु? लोगोनाव थांना फैनि र'। रामोनदानि बिनानावा एथ'ग्राब समायना। आयौ आंखौ माबायदि नायबाय दङ? समायना नुनानै नायखो ना गाज्रि नुनासो नायखो आंखौलाय? दासो फैदोंबा नोंसोरो? एसे बावबाय जों फैनाया। ओमफ्राय साहा लोंबायना लोङाखै? साहा लोंथ'वाखै र'। आदाया दासो फुदुंनो थांदों। दे आङो लोगोनियाव थांना फैनो र' दसे। नोंसोरो जिरायथ' दे। माने लोगोआ लिंब्रबबायना बेनिखायनो आंबो थांनो गोनां जाबाय। थाङाबाबो दा गाज्रि मोनगोन। दे होमबा नोंसोरो जिरायथ'। दा फैनानै रायज्लायफैगोन र'। आंबो माने उन्दुदोंमोन ना। आङो मोनथिनायानो थायाखैमोन नोंसोर फैनायखौ। दे जागोन दे। दे होमबा थाथ'ना आङो थांना फैनि र'। थाथ' दे नोंसोर थांथ'नाङा। रायज्लायनो मोनाखैना दा आरो थाङाबाबो गाज्रि मोनगोन लोगोआ। आं थाङा होनना बुंदोंमोनानो। दे बाबु। एसे थाबैनो फै बाबु। जों फैनाया आरो लामायाबो गोजान ना मोनागोन।
थादो दिनै आयं गाबोन थांनो हागोन दे दिनैलाय आरो अबाव थांबावनो हर थालायला खोमाहाय बाबु थादो दिनै हरसेखिनिखौ आंबो आरो फैनायाव एसे गोबाव जानोबो हानाय माने बार्थडे जानो थांनो नागिरदों आङो अबेयाव बै जोंनियावनो गजा सकआव जोंनि सकआव आयौ माइसे समायना मालामोन दानि बिनानावा दे होमबा थाथ'ना थांसै आङो थांथ'नाङा दे आं फैयागोलागै थांथ'नाङा मोजाङै रायज्लायनो मोनाखै नोंसोरजों माखौथ' आरो हर थालायबावनांगौ जेबो नङा दे दिनैखिनिखौ थाथारदो दे अब्लालाय जागोन दे दे होमबा ना थांसै आङो दे आं सानाखैमोनलै रामोनदानि बिनानावा एथ'ग्राब साइज गोनां होननानै आयौ हाबा बेसेबां समायना बिखाखौनो दुब दुब मोनजोब्बाय आङो माथो रामोनदाया साइजआनो गैया नाथाय बिनानावा एथ'ग्राब समायना आंलाय एकदम साइज गैयिसो सानथारदोंमोन गावगायबायसो नाथाय ओरैबायदि माने एक्ट्रिस बायदिसो आयै आंखौ गाज्रिथार नुदों नामा ना समायना नुदों मोजाङानो नुदों दे आयै आंखौ नायसोलोंसो टिल्लुआ मानोबा नायदों गाज्रि नुनासो नायखो ना मोजां नुनासो नायखोबा इस बाप्रे बुंनाय आयै आंखौ समायना नुदों ना गाज्रि नुदों मोजाङानो नुदों दे आमाखौथ' गाज्रि नुलाबायनो बेनिखायनोथ' आंखौ नायबाय थादों आंखौ मानोबा सेंग्राफोरा नायबाय थायो थेवब्लाबो आं टिल्लुखौ नायगोन होनना सानाखैमोनहाय आयौ ओरैबायदि नायथारदों आं लाजिलांदोंमोन रायज्लायनोनो लाजिदोंमोन आङो थेवब्लाबो जेनथेन रायज्लायनो हादों दे साहायानो लोंदो वाव आंनि फेभरेट सिंग्रा नोंनि फेभरेटखायनोथ' लाबोना दोनखादों आङो लाबो बेफोरखौ जानायखायनोथ' मोदोम ओंखारनो रोङाखैहाय बियो ओंखामबो जाया माबो जाया बेफोरखौनो जाना थायोना दे जाथों दे टिल्लु फंबायाबा सिरि मोनबायना मोनाखै बिनिबो फुदुंदोंमोन आङो साहाखौ आयौ थांबाय बियो ओंखारलांबाय सोरबा लोगोनि बार्थडे जानो थांनो ओमफ्राय नोंसोरखौ माथो होनाय ना माथो होनायखौथ' बाद होआ दा जोंफोरखौ हरसो थानो होबाय माथो मा हर थानो होदों नोंसोरखौ नंगौना नङालै नोंसोर थगायदोंसो खोमा आंखौ आया जोंलाय मानो थगायलाबायनो आइनाव सोङाखै माने आबा जोंफोरखौ हरसो थानो होबाय माथो जोङो हर थालायला खोमा होनना बुंदोंमोन नाथाय थानो होबाय माथो मा खालामनो दा आबा थानांगौ नामा मा आं आसुरित जाबायलै आयै टिल्लुआ नोंसोरखौ हर थानो होदोंबालाय मानो थाया आयै आंथ' मोजांसो मोनदों आं हर थानो होगोन होनना सानाखैमोन होदों मा खोथा मारलै मैयाथ' एसे रागा जोंनाय बायदिसो खालामदोंमोन आरो दहायबो आइमोनखौ फैगोन होननायखाय बोरैबा जादोंमोन मोखाङानो आरो हर थाजानोसो गिदोंमोन माथो दानियालाय माथो हर थानो होखो ना ओरैनो बुंफ्लादोंसो आं हमनोनो हालालै जिखिजाया थानो होदोंबाथ' मोजाङानो देनाय लाबोदो सिंग्राया जानोसै आयु गाइखेरनि साहाबो गथाथार लाबो सिंग्राया आङो मुसुनो रोंगौमोन माथो दा मानो मुसुनो रोङा जाखो र' आरो खेबसे मुसुरबावनि र' थै मा जाखोथाय खुगायाल' गोलाव जायो ओमफ्राय माथो मुसुनोनो रोंला बासनायानो जाफैया माथो बा सेंग्रा एदावनो हासिगोन माथो नोङो गायदे आब' बाव हानाय नुखो नोंलाय बाजनायानो ओंखारा खुगायाल' गोलाव जायोबा दा सिखाय आंबा सिखायगासिनो मुसुरनो माने सेंग्राफोर एदावनांदों ना है साला हारामि सेंग्राफोरखौ एदावो नामा दैट आं हले एदावफेराखैहाय एदावाबो आं एदावोब्रा आं एदावो मुसुनो सोलोंगासिनो आंबो नाथाय आंनाबो जाया मानोबा थौ नङाबा गायदे आब' जोंहा दिनै सगआव बेरायना फैनि बरिं मोनथारदों आं बेफोरबायदि थाबाय थानो हेन्डसाम सेंग्रा दंसोयो मिथिगौ ना जोंनिथिंजाय नोङो हेन्डसाम सेंग्रा नुगोन थौ थांनि ओइ साला गथ' सेंग्रा एदावनायनि खोथा सानो नोङो दानिफ्रायनो 13 बोसोरानो जायाखै खोमा 13 बोसोर जाथ'वाखै डिसेम्बरावसो जागोन नुदोंना आंबा बुरिलाय लांबाय दिनैसिम सासेबो सेंग्रा एदावफेराखै नों आरो मा होनना बुंबावनो दाय बेफोरबायदि जानाङा सिगाङावनो मोजाङै बिए फरायना लाग्रो बिनि उनावसो सेंग्रा एदावनायनि खोथा गोसथोनायनि खोथा सानब्रा गायदे आब' गोसथोनो होननानै गोसथोआना जाफ्लानोसो
नंगौना नङालाय गथ'? नङा थायो आरो सोरबा आंबा एक्सनि थाखाय खथ' गाबोमोन। एक्स? आंबो आंनि एक्सखौ गोसथोन होननानै गोसथोआखैमोन ना। बिदिनो गोसथोफ्लाङोहाय मा होनना बुंबावनो मा होनना फोरमायनो आङो। बाप्रे बाप नोंनियावबो एक्स दङ? आया आजिखालिलाय थाखायो। इयो आंनावलाय एक्स वाइ जेद जेबो गैया दे। नोंनियासो गैया। आजिखालि थाखायोब्रा गायदे आब'। आङो क्लास 5 थानायाव सासे सेंग्राखौ सेंग्रा जाथ'वाखैमोन दिनै जेनेबा सेंग्रायानो हमना ला। आं सासे सेंग्राखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन नाथाय बियो आंखौ थखा होदों मिथिगौ ना? बोसोरसेनि उनाव थखा होदों क्लास 6आव। आंनिया बासा गाबै गाबै गान्दुआनो सिलायलाङोमोनलै। आयो इसिबां दुखु आरे बापरे। दुखु जाखागोनथ' आरो थगायजाबा बेसेबा दुखु मोनोलै आब'। बयफ्रेन्डफोरजों धोखा होजाबा नंगौ नामा? मोनथिलाय लांलालै आंनावथ' बयफ्रेन्डबो गैया। मा लानांगौ नोङो थौ सेंग्राफोर नायनो थांसै। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। ओमफ्राय गाबोन लोगो मोनलायसिगोन आरोना। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट हरलायदो मोनसे। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना। थेंक इउ गाबोन लोगो मोनलायसिगोन।